Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायबावहरनाय थाबाय। दा नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै अफाय दङ आरो दा आंनि बेकग्राउन्डआव नुनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ दिनै आङो बहा दंफैयो। स' गाइस दिनै आं दंफैयो रायमना नेशनेल पार्कनि मोनसे मा होनो बेखौ पार्कआव रायमना नेशनेल पार्कनि मोनसे गार्डेन जिहेतु गार्डेनखौनो होननोसै दा माने इयावथ' नाम गैथ'आ दा जिखुनु गार्डेनाव फैदों दा इनो दा नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअखौ दा बहुत इन्टारेस्टिं जानो हानाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर नैबेयो दङ जाहैबाय रायमना नेशनेल पार्कआव कोनलेन लेंगुर ओमफ्राय दावराय गेराव दा एसे सिङाव हाबना नायनि इयाव मा मा दोङो थ' नोंथांमोनाबो नायदो आरोना इथिंखालि फट' लागासिनो दङ नै ओमफ्राय जोङो साब्रै फैदो हनै इयाव माखासे दोङो नै साब्रै दा नै बेफोरबायदि सिङावहाय दा गासिबो हमस्टे जाजोबगोन इयावहाय जायफ्रा रायमना नेशनेल पार्कआव माने फैनानै हमस्टे थानो गोसो इयाव थाफै ओमफ्राय नै बिबारफ्राबो बहुत बरिया दा सानाबो नै हाबसै बेलासि दा इनो नै नायनानै ला ओमफ्राय बेयाव हनै रेस्ट खालामग्रा हाउस बेयाव फटक सोलिगासिनो दङ नै जोंनिया हिर'फ्रा दा एसे एक्सप्लर खालामनि बे जायगाखौ दा मा खालामनो ओरैनो न'आव थाबाय थानो बानानै एसे बेरायनो फैबाय रायमना नेशनेल पार्कआव दा इयाव नै दा मेन रायमना नेशनेल पार्कआ ओरैथिंजाय दा जोङो रायमना नेशनेल पार्कनि मोनसे गार्डेनावसो दंफैयो दा नै बेफोरबायदि लामाफ्राव बेफोरबायदि साजायदों बेफोरबायदि बिबार बहुत समायना नुगोन नोंथांमोना नै बेनो जाबाय मा बिबार होनो आंथ' मिथिला नै बिबारा बिदि बारो सब जायगायावनो बिबार नुजोबगोन नोंथांमोना नै बे जायगायावनो फैयोबाथाय सब जायगायावनो बिबार जोब नै सब जायगायावनो मा कसम बरिया बे जायगाया बेरायनो माने दाथ' गोलोम बोथोर ना बेरायनो बहुत मोजां बेलासियाव फैयोब्लाबो बेलासियाव दाबायदि इभिनिं टाइमाव फै फुङाव माबायाव फैनाङा फुङाव बहुत माने गरम जानो हागौ बे जायगायाव माने जायगायाबो दा कुल बहुतनो दा नैबे माने रिसेपसन हल जागोन खोमा नैयो नामानो गैया नै दाबो नामानो गैया दा उनफ्राव दाबो कमप्लिट जायाखै आनकमप्लिट मा बुङो बेखौ आनकमप्लिट बेखौ कमप्लिट जाबा फैफिनगोन र' खनसे सिङाव हाबलाहैनि एसे सिख्लाफोर फैनानै फटक लाफै नैबाव आराम जिरायदो आराम लादो नै बेयाव फटक लानो थाखाय खालामनानै दोन्दों ओमफ्राय बे न'आ नै दाबो कमप्लिट जायाखै आं हाबथ'लायला मिस्ट्रिफोर दङ आं हाबथ'लायला दा नै आनकमप्लिट बेनो आरोना बेकग्राउन्डआ नायनानै ला खनसे नोंथांमोना सानाबो नै नै फटक सुट नामा गाइस दा इनिफ्राय जों ओंखारसै दा बैयाव थांबावनि पेन्जिलिङाव दा इनिफ्राय ओंखारसै जोङो थ' नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ बहुत इन्टारेस्टेड दा थांनोसै इनिफ्राय स' गाइस फाइनालि पेन्जिलिङाव फैबाय नायनानै जागोन दाउसिन गां मा जागोन मौलाय दे मा जागोन पेन्जिलिन रायमना रिजर्ट प्लेग्राउन्डआ नै बेयाव रिसेपसन अफिसनि बे फटक सुट सोलिबाय जोंना बे बुस्थुखौ अबहाय दंसो मोनोमोन आङो बावसो दङ आरो पेन्जिलिङावसो दङ दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आं बे जिनिसखौ मानसिफोर पस्ट होनायखौ नुयोमोन खिन्थु बेयाव दङ मिथिया माने पेन्जिलिङाव बेरायनो होबलायबाय बोथोराबो दिनै बहुत बरियाखा माने थान्दा कुल बेरायनो मोजां बिदियाव अखा दोमैलुनो बेनो मा दं आरोना इयाव रुम मोनगोन बेनो
रायमना नेशनेल पार्कआव मैदेरबो दङ नै मैदेर रायमना नेशनेल पार्क नालाय मैदेर देनजारखा नैबेयाव उन्दैफोर गेलेग्रा बे बादिंलायग्रा ओमफ्राय बेलाय माथो हनै औ बाव उन्दै गिदिरफोर गाखोजायाना बावहाय देनजारखा मानै गान्दा मासे मैदेर मासे दङ थ' गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै दा जोङो बिनिफ्राय थांसै जोङो दसेल' थागोन 1 मिनिट ओमफ्राय बिनिफ्राय थांफिनसै थ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो थ' बाय बाय